उन्दुनो ओंखारलालै बाल थानो सुखुवाखैलै आं हारसिं हारसिं र' सासेखौनो फन खालायनोसै। हेलौ ओइ मैना थांगासिनो आं नोंनाव। फैनाङा दा रुमाव मानसि दं दै जाम्बा। नाङा मानसिबो दङ मालिकबो दङलै रुमाव। आङो बेफोरखौ जेबो मिथिया गेटफोरा माबोरै खेवनानै दोन। नोंसानो फागोन आंलाय गेटनि साबिखौलाय अबाव मोननांगौ। माबायदि बियो बुजिथारा मानसिया। आंलाय गेटनि साबिखौलाय माबोरै मोननांगौ मालिकआसो थांदों। ए बादिलै बालर खान्थानि गेट आंनो बारगोनलै गेटखौ माइबानि गेट बियो होआबाबो जायो बाद दे। ओइ नोंनि रुमनि दरजाया खेंना दोन। आयु मानो बुजिथारा नों मानसिया नों दसे मैयाल'सो फैदों आंनाव। नोंखौ बिदि सानफ्रामबो आङो रुमाव सिखाव फैया सोना लाबाय थानो हायो आरो। माबोरैबा बिगोमाजों मिथिबा सेसखा होखार जाखागोन आं। नाङा फैनाङालै बाल फैनाङालै दिनै आंना आरो दिनै बेडशिटआबो रानाखै गोलाव बेडशिट गिदिरा सानसेयाव हाबना थानाय एसेनोबो रानाखै बेडशिटआ फैनाङा। अबाव सोना थानो नोंलाय सोरबा मानसि फैबालाय फैनो नाङा। ओइ आंहाबा ओजा हारसिं थानो हायाखै बरिं मोनदों नोङाबा आरो बेडशिट माइबा शिटनि टेनसन। दे नुबा नुगोन आरो बिगोमाया मा जानोखाय गियो नामा आङो लोदानि हाबा खालामनाय लाबोगोनलै नोंखौ बाल आरो टेनसन लानाङा। हेलौ ओइ फैमारबाय नामा नों मानसिया? औ थांगासिनोथ' आरो नोंसोरनि रुम मोनसिगोन। मा सानदोंलै मैना सना नोंनिसो बयफ्रेन्डलै आङो नोंनि थाखाय जेखौबो खालायनो हायोलै आंनि मैना। दे गेटआ खेंना दोन दे दरजाया। बा आंखौ एसेबां गोसोखांदों आरो एसेबां मोजां मोनो आंखौ। ओइ र' खोनासंनाय र' दोनथ'नाङा खोनासंनाय। खाथिनि रुमाव मानसि दं दे खिन्थु लासै फै आरो र' खोनासं जन्था गान्दोबा जन्थाया खेवना फै दे नङाबा सावना खोनागोन। माबारै फै नङाबा बिगोमाजों नुजागोन। बालनि गेटआबो गोजौथार। या आदे गोलैबायसो रख'रा। रख'रा गाखोनो हाबाय दे। हराव गार्लफ्रेन्डनि रुमाव फैनायनि मजायानो बेलेगलै। बे मजाखौ बयफ्रेन्डफोरासो मिथिगौ। सना मैना नोंखौ खाथियाव मोनाबा थानो हाला आङो। सरि अके दरजाखौ फांथेथ'। नों सानसेयाव हाबना थाहैथ'। आं लोगोफोरखौ बायजोआव ओंखारना दसे माथोहैनि बेनिफ्राय उन्दुनोसै होननानै दरजाखौ डाइरेक्ट फांखानोसै। बा आंनि मैनाया एक्सपिरियेन्स जाबाय आंखौ हर लाखि माबायसा एडजास्ट खालायनांगौ। सिरि थालै रायलायनाङा होनबाबो रायज्लायबाय थायो दानो हरफिनगोन आं मिथिगौ। दे रायज्लाया थां सानसेयाव हाब। जारलासो सिरि गार्लफ्रेन्ड लोगो हमनायाबो हाबासो खालामगासिनो आं बारा। ओइ मावजि मा खालायदों? ओरैनो फेसबुक नायबाय दं। ओंखाम जाबायना मावजि? जाथ'वाखै र' नै जाहैनोसैसो आङो। नों जाबाय? आं जाखांबाय। आं तारमाने दिनै थाब उन्दुगोन सानदोंलै मैयाबो थाब उन्दुनाय जायाखै। आं बानानैनो हराव मुस्रि सोङाखै बेसेबा थाम्फै अरजादों। दिनै थाब उन्दुनोसै आङो। थाथ'र' होमबा आंबो उन्दुनोसैहाय उन्दुनो ओंखारसोदों। औ दे माबा रुम सिङाव हाबहैनोसै नङाब्ला दा सोरबा हाबैबावगोनसो रुमाव। आज पानी सानी खाथियाव फैलै फुदुंनि। सिङाव साला मोनामसोदों सिगारेट। है बाथो सिगारेट